सोर आं दा बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों जोबोद मोजां मोनदों आङो 2017 मायथाइनिफ्रायनो नाजाबोगासिनो दंमोन बेनि थाखाय बे बैसागि खुंग्रि टाइटेलनि थाखाय दा फैयै फैनानै दिनैसो 2022 मायथाइयाव आङो बेखौ देरहानो हाबाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो कम्पिटिशनाबो जोबोद गोब्राबमोन मोनथाम राउन्ड जायो आरोबाव जोबनायाव सोंनाय फिननायनि राउन्ड जायो सोंनाय फिननायावबो गोरायानो जोबोद गोब्राब जायो बुंनो थाखाय दा बेफोरखौ बारबोनानै आङो दिनै बे टाइटेलखौ आं दिनै मोनमारनो हाबाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों मा बुंगोन गुबुन मोसागिरिफोरखौ मा बुंगोन आं गुबुन मोसागिरिफोरखौ बेखौनो बुंनो सानो जे बयबो नाजाबाय थाथों आरो बे बैसागि खुंग्रि बे टाइटेलनि थाखाय जेसेबांखिनि बादायगिरिफोर दङ बयबो खनसेयावनो देरहानो हाया माब्लाबाबो रावबो खनसेयावनो देरहाफेराखै सोरबा खनथामजों देरहायो सोरबा खनब्रै खनबा जायो आरो आंनो दिनै 6 बार जाबाय बेखौ बादायबोनाया दा बेनि थाखायनो जेनोब्लाबो गोसोआव दुखु लानो नाङा नाजाबाय था आवगायलांबाय था बेनो आथिखालाव मा खालामगासिनो दङ आरो प्रफेसना मा सोर आङो ग्रेजुएशन खालामदों BSc केमिस्ट्रि मेजर लानानै बेनि उनाव आङो डाइरेक्टलि APSC नि कोचिं लानानै बेखौ ट्राइ खालामगासिनो आङो खननै जाबाय होनाया प्रिलिम्सखौ पास खालामो नाथाय आं मेन्सआव थाबथालाङो दा बेनि थाखायनो आङो नाजागासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो आङो प्राइभेट स्कुलाव ब्रह्म बाबा टेक्न' स्कुल बेयाव आङो साख्रि मावो आरो बेजों लोगोसेनो आङो मोसानायखौबो जोबोद मोजां मोननाय हिसाबै आङो लांफाबाय थायो बेनो APSC कचिं आरो गुबुन फारसेथिं साख्रिबो मावगासिनो दङ बेनि गेजेरजों मोसानायखौ माबायदि लांगासिनो दं माबायदि मेनटेन खालामो सोर गासिबखौबो लांफाबाय थानायाथ' जोबोद गोब्राबानो जायो मोनथामनि थाखायबो आङो सम होनांगौ जायो नाथाय आङो मोसानाया जे आंनि हबि आंनि पेशन आं जोबोद मोजां मोनो आरो जोंनो फरायनाय लिरनायजों लोगोसे जोंनो फिजिकेल एक्सारसाइज आरो मेन्टेलिबो पिस नांगौ जायो दा मोसानाया आंनो बे गासिबो फिजिकेल एक्सारसाइज आरो मेन्टेल पिस बेखौ होयो ओंखायनो आङो मोसानो जोबोद मोजां मोनो आरो मोनथामखौबो आङो बेबायदिनो लांगासिनो मेगा बागुरुम्बा डान्सआव बाहागो लादोंमोन नामा औ सार आं मेगा बागुरुम्बायाव बाहागो लादोंमोन नोंथाङा नैथि बान्था मोननो हाबाय माबायदि माने आङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आङो बैसागु खुंग्रि बादायलायनायाव बेहाय देग्लाय गिबि खेब बादायजेनदोंमोन माने बिराद नाजादों आरोना बे खेबाव गिबि खेब बादायदोंब्लाबो आङो दिनै सेथि बान्थाखौ मोनासैब्लाबो नैथि बान्थाखौ मोननानै माने गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों देग्लायसो फार्स्ट टाइम नाजानानैबाबो आं दिनै नैथि थाखोआव आवग्रिनो हानानै माने गोसोखौ मोजां मोनदों गोजोनदों आरो नाजालांगोन सेथि बान्थाखौ मोननो थाखाय देग्लाय मोनासै फिरखालमासि नाजागोन बर्थमान मा खालामगासिनो दं आङो दा बि मिउजिक 6th सेमिस्टाराव डिग्रि लागासिनो थामथि बान्था मोननो हाबाय सनानि मुकुटखौ थामथि पजिसन लानो हादों माबायदि गोसोआव मोनदों गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे थामथि मासिखौ लानो हानानै आङो गोसोआव सानबावदों फैगोन बोसोरावबो आं जुदि नाजाबावगोन मानोना बेनो आंनि गिबि बादायनायमोन गिबि बादायनायाव आं थामथि मासि लानो हादों आंनि गोसोआ घाबरायदों आरो सानबाय थादों आङो फैगौ बोसोरावबो आरो बाहागो लाबोगोन फार्स्ट पजिसननि ट्राइ खालामगोन औ मा खालामगासिनो दं आं दा बि मिउजिक 4th सेमिस्टाराव भकेलाव मेजर आरो बड' फक डेन्सआव माइनर लानानै फरायगासिनो दङ